खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे फोरमायथि नोंथांमोना मिथिगौ दे 15 आरो 16 बे 15 आरो 16 नभेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीयाव 16 नभेम्बर थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि जे जोनोम सान बे जोनोम सानखौ बा गायसनथाइ सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे हाबाफारि लागोनखौ मिन्थिहोदों थामहिनबा बड'लेण्ड फेस्टिवल बे फेस्टिवल खुंनो थाखाय लाहार फाहार जादों एबसु आरो बर' हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी थारैनो मख'नांगोन जे बे हाबाफारियाव थामहिनबा बड'लेण्ड फेस्टिवलाव मख'नांगोन जे हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया बाहागो लागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन दिपेन बर'आ थारैनो रायखांनांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनाय थामहिनबा बिटिआर सरकारनि मददजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद बे आफादफोरनि जे बानजायनाय बे बानजायनायाव दिल्लीयाव गोदान दिल्लीयाव जे जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लागोन हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया थारैनो मख'नांगोन जे बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ 15 आरो 16 नभेम्बराव जे जानो गोनां जे बड'लेण्ड फेस्टिवल बे फेस्टिवलाव बाहागो लागोन हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदिया आरो बे समाव बिथां दिपेन बर'आ बे बड'लेण्ड फेस्टिवलाव मा हाबाफारि जागोन थामहिनबा बियो बे हाबाफारि लानायनि गुबै ओंथि आरो बिथाङा बे हाबाफारियाव सोर बाहागो लागोन बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बुहुमनि जे बर'फोर थामहिनबा नेपाल हादर आरो हादरनि थामहिनबा भारत हादरनि गुबुन रायजोआव थानाय बर' फिसाफोरा बर' हारिफोरा बे समाव बाहागो लागोन बे हाबाफारियाव होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' आरो बेनि अनगायैबो आसामनि गुबुन हारि हारिसाफोरनि दैदेनगिरिफोराबो थामहिनबा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मख'दों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों जे आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जे हारिमुआरि दिन्थिफुंनायबो हाबाफारि लागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बेनि अनगायैबो बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मख'दों जे राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिम खमैबो 10 किल'मिटार हारिमुआरि हानजा सुरनायबो जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बे हाबाफारियावनो बिटिआर खुंथायगिरि थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदियाबो बाहागो लागोन होननानै रोखा बाथ्रा बुंदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दासिम बिथांनो लाइजाम हरनाय थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जोहै लाइजाम हरनाया सोलिबाय आरो थामहिनबा बिथाङा हरखांबाय होननानै मख'दों आरो बे समसिम दिनैसिम हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाहागो लानायनि खोथा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' राजघाटर পৰা যন্তৰ মন্তৰলৈকে প্ৰায় 10 কিলোমিটাৰ জোৰা কালচাৰেল প্ৰচেছন বা ৰেলী শান্তিৰ উপলক্ষে এইটো কৰা হ'ব আৰু 16 তাৰিখে আমি আশা কৰিছোঁ অলৰেডি আমি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ যোগেদি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক আমি চিঠি প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু এতিয়ালৈকে আমাৰ তাত যোনটো খবৰ আহিছে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া 16 তাৰিখে বা 15 তাৰিখে যিকোনো 2 দিনৰ ভিতৰত এদিন তেওঁ আমাৰ এই বডোলেণ্ড যি মহোৎসৱ নামেৰে আমি সেই মহোৎসৱ পাতিব বিচাৰিছোঁ তাত তেওঁ উপস্থিত থাকিবৰ কাৰণে সন্মতি প্ৰদান কৰিছে আৰু ইয়াৰ ফাইনেল কনসেন্ট আহিবলৈ আৰু কেইদিনমান লাগিব थारैनो बर' माहारिखौ खौसेथि खालामनो थाखाय एबसुनि नारा नाथा जुजिनाया बाखनायजाथाव होननानै जों मख'नांगोन मानोना गुबुन हादर आरो भारत हादरनि गुबुन रायजोआव थानाय बर' थागिबि फिसाफोरखौ बे फेस्टिवलाव थामहिनबा बड'लेण्ड फेस्टिवलाव बाहागो लागोनखौ मिथिहोदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बे हाबाफारियावनो बर' हारिनि हारिमु आरो गुबुन हारि हारिसाफोरनि जे जामु बर'फोरनि जामु बे जामुफोरनिबो बेवहाय मोनसे हाबाफारि जागोन होननानै मख'नायखौ नुनो मोनदों आरो हारिमुआरि दिन्थिफुंनायबो हाबाफारि जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ ইয়াৰ বিষয়ে অলপমান ক'ব নেকি হয় বড়ো সাহিত্য সভা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু হাৰিমু আফাদ গান্ধী হিন্দুস্তানী সাহিত্য সভা আমি 4টা সংগঠনে যৌথভাৱে বিটিআৰ চৰকাৰৰ সহযোগত নতুন দিল্লীত
অহা 15 আৰু 16 তাৰিখ বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰতিষ্ঠা দিৱস হয়। সেইদিনাখন সাহিত্য চৰ্চাৰ বিভিন্ন বিষয় আহিব আৰু 15 তাৰিখে আমি ইয়াত ৰাখিছোঁ যে আমাৰ শিক্ষাৰ লগত ৰাষ্ট্ৰীয় শিক্ষানীতি আধাৰত আমি ধৰ্মেন্দ্ৰ প্ৰধান ডাঙৰীয়াক আমি মাতিবৰ কাৰণে আমি যোজা চলাইছোঁ। ইয়াৰ আধাৰত আলোচনা হ'ব। বিশ্ববিদ্যালয়, কেন্দ্ৰীয় বিদ্যালয়, নৱোদয় বিদ্যালয়বিলাকত বড়ো ভাষা, বড়ো ছাবজেক্ট, বড়ো ডিপাৰ্টমেণ্ট খুলিবৰ কাৰণে আমি ধৰ্মেন্দ্ৰ প্ৰধান ডাঙৰীয়াক অলৰেডি স্মাৰক পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছোঁ। আৰু সন্ধিয়া আমাৰ কালচাৰেল শ্ব'কেছ হ'ব। বড়ো জাতিৰ যি চহকী কলা সংস্কৃতি, বড়ো জাতিৰ যি বাগুৰুম্বা বা বিটিআৰত বসবাস কৰা আন জাতি জনগোষ্ঠী, ৰাজবংশী হওক, আপোনাৰ চাওতাল আদিবাসী, বেংগলী হওক, গোৰ্খা হওক, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ইয়াত কালচাৰেল ইয়াত শ্ব'কেছ হ'ব। আৰু 16 তাৰিখে ৰাজঘাটৰ পৰা যন্তৰ মন্তৰলৈকে প্ৰায় 10 কিলোমিটাৰ জোৰা কালচাৰেল প্ৰচেশ্যন বা ৰেলী শান্তিৰ উপলক্ষে এইটো কৰা হ'ব। আৰু 16 তাৰিখে আমি আশা কৰিছোঁ, অলৰেডি আমি অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ যোগেদি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক আমি চিঠি প্ৰেৰণ কৰিছোঁ। আৰু এতিয়ালৈকে আমাৰ তাত যোনটো খবৰ আহিছে, প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া 16 তাৰিখে বা 15 তাৰিখে যিকোনো 2 দিনৰ ভিতৰত এদিন তেওঁ আমাৰ এই বড়োলেণ্ড যি মহোৎসৱ নামেৰে আমি সেই মহোৎসৱ পাতিব বিচাৰিছোঁ, তাত তেওঁ উপস্থিত থাকিবৰ কাৰণে সন্মতি প্ৰদান কৰিছে। আৰু ইয়াৰ ফাইনেল কনচেণ্ট আহিবলৈ আৰু কেইদিনমান লাগিব। তো ইয়াৰ কাৰণে আমি প্ৰায় 5,000ৰো অধিক এই অসমৰ পৰা, বড়ো ভূমিৰ পৰা, দিল্লী, মেঘালয়, মানে নেপাল, ৱেষ্ট বেংগল, বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা মানে বড়ো লোকসকল এটা আমব্ৰেলাত, এটা ছাতিৰ তলত আমি একত্ৰিত হ'ম। লগতে আন জাতি জনগোষ্ঠীৰ, যিহেতু এইটো শান্তিৰ এটা মহোৎসৱ হয়, কলা সংস্কৃতিৰ এটা মহোৎসৱ হয়, সাহিত্য চৰ্চাৰ এটা মহোৎসৱ হয় আৰু শিক্ষাৰ এটা মহোৎসৱ হয়, আমি একেলগে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী তাত একেলগে একগোট হ'ম। আৰু এই আপোনালোকৰ চেনেলৰ যোগেদি মই অসমবাসী আৰু বিটিআৰবাসী ৰাইজক জনাব বিচাৰিছোঁ, আপোনালোকে দলে বলে এই কাৰ্যসূচী 15 আৰু 16 য'ত ভাৰতৰ মানে সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া উপস্থিত হ'ব, তাত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে সকলোৱে যাতে মানে যায়, তাকে মই সকলোকে বিনম্ৰতাৰে মই আহ্বান জনাইছোঁ। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।